गिबियावनो बयखौबो बरायग्रोना लानाय जाबाय। जों दा बेयाव सावरायगोन थाखो 10 सानखान्थि आयदानि खोन्दो 8नि सोंथि 8.3नि 3 नम्बर सोंनायनि सायाव सावरायगोन। 3 नम्बर सोंनायाव जोंहा दङ जुदि tan 2a नि समान cot a minus 18 डिग्री जेराव 2a मोनसे खनासा खना a नि मानखौ दिहुन। जे बेवहाय जोंना मा दङ tan 2a नि समान cot a minus 18 डिग्री ओमफ्राय बेवहाय मा होनो 2a मोनसे खनासा खना 2a खनासा खना माने जोंनियाहाय 90 डिग्रीनिख्रुइ फिसासिन जानांगौ माने होमबा जों माखौ दिहुननांगौ जे 2a जोङो खनासा खना जायोब्ला जोङो a नि मानखौ जोङो दिहुननांगौ। होमबा जोंना मा जागोन जेहाय 2 आरो a नि मानजों सानजाबना मोननाय माना मा जागोन जोंनाहाय 90 डिग्रीनिख्रुइ जोंना फिसासिन जानो नांगोन। होमबा जों बेवहाय जोङो होनाय दं बेवहाय सल्युशन गिवन होनाय दं जे जुदि मा होनो बेवहाय tan 2a नि समान cot a minus 18 डिग्री होमबा जोंना बेवहाय मोननैबो मा दङ जोंना खनासा खना जागोन बियो नैबेबो खनासा खना जाखागोन जे बेवहाय 2a सो जोंनिया मा खनासा खना आरो बेवहाय जोङो a निफ्राय जोङो माइनास 18 खालामबा बे मा जागोन जोंनाहाय बेयो खनासा खना जाखागोन जोंनिया ना माने बेवहाय दानख'सिन दंखायो बेखायनो खनासा खना जागोन। बेवहाय नाय tan आरो cot जोंना मोननैखौबो जोङो सोलायनो नाङा ना फारसेनि मोनसेखौल' जों जे tan खौहाय जोङो ओरैखौ सोलायब्ला cot खालामनांगोन आरो cot खौ सोलायब्ला ओरै tan माने जोङो फारसेनिखौल' जोङो सोलायनानै एखे खालामनांगोन जोङो ना नङाब्ला जोंना फारनैखौबो सोलायबा उल्था पाल्टा सोंनाय बायदियानो जाबाय थागोन। होमबा जोंना बेवहाय tan दङ जे tan a खौ जोङो सोलायबा मा जायोमोन जोंनाहाय tan a मा जायो जोंनिया cot 90 डिग्री माइनास a जायो बेनिफ्राय आरो cot खौ सोलायब्ला मा जागोन जोंनाहाय cot a मा जायो cotआहाय tan 90 डिग्री माइनास a जे जोङो मोननैखौबो सोलाया जों मोनसेखौल' सोलायगोन ओमफ्राय बेवहाय दङ a माइनास 18 डिग्री न बेवहाय मोननै दङ जोङो बेखौहाय एखेखौ जों सोलायला सोलायोब्ला सोलायनो हायो जोङो मोननैखौबो सोलायोब्ला एसे गोनो गोथो जागोन ना एसे सिनखौहाय जोङो नोंसोरो सिनावहाय ना एसे गोनो गोथो जागोन बेखायनो जोङो tan 2a खौ जोङो tan कोसाइनखौ जों सोलायनोसै जोङो होमबा जोंहा tan आ मा जायो जोंनाहाय cot 90 डिग्री माइनास a जागोन जोंना ना होमबा tan नि जायगायाव जोङो cot 90 डिग्री माइनास a a जोंना बेवहाय मा दङ 2a दं ना होमबा 2a दा जों ओरै फारसेखौ सोलायबाय नालाय ओरै फारसेखौ जोङो सोलायनांला होमबा cot a माइनास 18 डिग्री होमबा जोंनिया मोननैबो cot जाबाय जों फारनैखौबो जों समान खालामनो नाजानांगौ फारनैनिखौबो ओरैजायनिजों ओरैजायनिखौ जोङो समान खालामनो नाजानांगौ। होमबा जोंना बेवहाय cot समान जाबायना होमबा बेवहाय नैबिसोरो जे बेवहाय नैबे खना आरो नैबे खनाया मा जागोन जोंनियाहाय अब्ला समान जागोन जे बेवहाय cotजों cot समान ना बेवहाय नै cotजों cot समान जादों अब्ला जोंना मा जायो नैबिसोर खना मोननैयाबो समान जायो होमबा बेवहाय जोङो नैबिसोरखौ जोङो रुजुनानै नायोब्ला ना रुजुनानै नायोब्ला मा जागोन जोंनाहाय 90 डिग्री माइनास 2a नि समाव मा जागोन a माइनास 18 डिग्री जागोन जोंनाहाय बे खनाफोराबो मा जागोन जोंनिया समान जागोन। होमबा जोङो a गोनांखौ a गोनां ओरै लाबोनोसै ना होमबा 2a प्लास a लाबोबा माइनास a होमबा बेखौ मा थागोन माइनास 18 डिग्री होमबा अनजिमा गोनांखौ जोङो लांसै ना प्लासआ मा जागोन माइनास 90 डिग्री होमबा मा जागोन बेवहाय माइनासजों माइनास मा जायो माइनास 2a जों a जों मा जागोन 3a सिना माइनास जायो अनजिमाया दाजाबो ना माइनास होमबा 8 जों 0 जों 8 9 जों 1 जों 10 होमबा 108 होमबा माइनास माइनासजों केन्सेल खालामबाय जोङो ना होमबा a खौ लाखियोब्ला 108 डिग्रीखौहाय मा रानगोन 3आ होमबा 3 जों 10 खौ होमबा 3 होमबा 9 10 निफ्राय 9 थांबा 1 जों 8 जों 18 बेसेबां जागोन जोंहा 6 होमबा बेसेबां जागोन जोंनाहाय दिहुननो गोनां a नि माना 36 बेनिखायनो दिहुननो गोनां a नि माना 36 डिग्री जे जोंना बेवहाय मा होनदोंमोन कुइसनाव दङ 2a आहाय मोनसे खनासा खना एबा 2 into a मोन ना होमबा मा जागोन 2 into 36 खालामो बेसेबां मोनगोन जोङो 2 जों 6 जों सानजाबा 12 1 2 जों 3 जों 6 7 बा 72 डिग्री जागोन बेना अब्ला बियो मा जाबाय जोंना मा जागोन बियो होमबाथाय 90 डिग्रीनिख्रुइ फिसासिनबा खनासा खना जाबायना बेबायदिबो जोङो चेक खालामनो हायो जे a नि माना जोंना जादोंना जायाखैना जे बेवहाय जुदि a नि मानखौ नोङो बेवहाय a नि माना जुदि 2 जोंहाय सानजाबनानै 90 डिग्रीनिख्रुइ जुदि देरसिन जानायमोनब्ला जोंनाहाय बियो जानाय नङामोन जोंना ना मानो होनबा बेवहाय बे कुइसननि थाखायसो बे 2a होन्दों नालाय ना 2a होन्दों नालाय होमबा 2 आरो a नि मानजों सानजाबना मोननाय माना मा जागोन जोंनाहाय 90 डिग्रीनिख्रुइ फिसासिन जागोन स' दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालाम आरो बेजों लोगोसेनो जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय गोजोन्थों।